kumpul bailam sawo Yakarwi Tipra Motha Finance जों था kumpul bailam sawo Kan sa long lip Kan sa long lip Em sa long lip Em sa long lip Kuba graki BJP ni Yakarwi Tipra Motha Finance Ajang mak ni lo lah. Lari lo. Ini voter kena pas voter. Ni siapa ni payung tak? Dangai tu dangai. Regri lo. Tipra Motha Finance ke kisah bohai kotor bo yang kasaya bo kisah amna hinoi ang Finance ta. Ini payung. Anu kita bermuan sugi payung. Kita bermuan sugi payung mana? Ang Finance hingga tongkabro by prai 3 bosor rotong kena hingga ada nuk hungrabro kisah salomor ham thayata hingga ba ang kathajang laya yang butong laya ni kakak kata apa ne ang Tipra Motha thang siwan ni phai kata Ni nak besar family rok. mak ta bangka an buri bek kuning jata bo Ni bung kata mau. robia koloi Parakah. koloi tibak lai Bosi Kebang ma party फायनाय गोबां मा कक साफायनाय हायफानो चिनि द फानो फियगनानि बनंके आसो बर कामके सागलाग ननो हाय रनाय हाय खायनाय अमा हायसिमि सिखनानाय चिनि बुसाराव न भबिष्यत सनावानि बागै के बुसाया महाराज न बाद दखायके बिनि Tipra Motha ते महाराज नि दागे मंगबाय जों अमनसि लुकु पारा जों मेसेज रनानि बागै दिनै हरनो हर होया सालनो साल होया खलायबै जत जागा गुरिलाय मातं जों जतनि सिबुचिनि कामे आमसाय आसो बसर कदुमा भारत बर्ष इंडिपेंडेंट उइ फायखा बनि परे चिनि Tipra भारत बर्ष बाय दायखा दायमानि यागुलो गोबांमा पार्टी सरकार चालौखा फेबाचिनि अवस्था ओ आइगिनि हाय ने हायसि ने जों बनो यग लायबानि बागै चिनि बुबाग्रानि नेतृत्वे ग्रेटर Tipraland नि मुभमेन्ट जों चबाक खायलायखा चबाक खायबै जों ताबक एडिसि दखल खायखा बनि परे एमएलए 13 जना मालायखा एमएलए 13 जना मालायबै एग्रीमेंट अफ खायलायखा दिनै जों एग्रीमेंट खायबै चिनि बुबाग्रा नेतृत्वे Tipra एकर्ड खायबै ताबक नायसिनलायजाक ओ नायसिनलायजाक नि बिसिङाव गोबां मा कक साफायबायला हायासि अम मायाफो अम सायाफो चिनि बुबाग्रा दालार सावो हायरो हि साफायनाय गोबां मा दं हायसि जों लाइबुमानो इसा नायनायलिने चिनि इतिहास टीजेस नि नेतृत्वे एडिसि सभा खायफ्रो आफ्रो तमा साजाबा कामिओ फायवे चिनि Tipra नि बिसिङाव न साफायो 6 शेड्यूल एडिसि बा आसामनि बागै सिमिसि Triprani बागै भारतनि संविधानाव सुजाक ग्रहि साफायो उनखायके ते बाइचार अंकेबानो एडिसि गठन हते देबना रक्त देब होनै हौ किन्तु टीजेस नि नेतारक ते टीजेस नि मुभमेन्ट न जत लुकुरक सापोर्ट खायमेनि बागै केन्द्रनि प्रधानमंत्री केंद्र सरकारनि प्रधानमंत्री तत्कालीन प्रधानमंत्री जोंनो एडिसि रखा जों एडिसि मावै ताबक बरक बायसिमना निर्धारण खायजा आलका आंखा बनि परे जों हायने हाय चिनि बिके सारनि आं शर्ट थिनि सासिनि बिके सारनि नेतृत्वे टीएमबी एकर्ड खायबै 3टा सीट जेफ्रो चिनि बागै बारे रनि नायफ्रो आफ्रोबो हंजाउखा Tipraव हायने हाय तेबो एसे दांगा नांनाय जदि सीट बारे रखे जों चिनि अधिकार जेफ्रो सांवो आफ्रो हंके जोंखे सांप्रदायिक हंजाउ जों जेफ्रो चिनि अधिकार सांवो आफ्रो हंके देशद्रोही हंजाउ तो फने आफ्रो नियोबो 3टा सीट माफिउखा केंद्र सरकार राजीव गांधी रमनी बागै दिनै महाराष्ट्रनि नेतृत्वे आसो शॉर्ट टाइम 2019 नि सिमी ताब 2025 जरा बुरो एकर्ड खायखा
buru ekot khaibani sikang chini maharaja sakha je buru shronathiri ang shronathi rokno chini Tripura o no tongronani bebosta khainai hai hinai bubagra sakha afrobo kwbangma বিরোধী পার্টি রক স্পেশালি সিপিএম রক শাখা bo রাজ্য মন্ত্রী বিয়া এমএলএ বিয়া এমপি বিয়া কেন্দ্র মন্ত্রী বিয়া এমডিসি বিয়া বলে সাবো যে বরনো নারগনাই হनै সানাय जों जत बुबाग्रानो थानसाखि लगेरमानि बागै तिप्रासा नि हामख्रायनि बागै आरो जागा बरु एकर्ड ओंखा बरु एकर्ड ओंखाब्ले एकर्ड ओंमानि परे 1 বছর 1.5 বছর सामं चेंजे एं तंफ्रो हायनि हाय हमफिउखा ओ एकर्ड खायमानि जे एग्रीमेंट खायमानि कलापाता अमो सामं नाया हायनै पाहार गुरि उइ प्रसा खायफिउखा ताबक चेंजा खबले या गोबां जागा 13टा जागाव बुरुरनो रिसेटलमेंट दखा ताबक ओ एकर्ड बायनि मा खबले महाराज आफ्रो मंत्री बिया एमएलए बिया नैनि आसो चिनि तिप्रा मथाबो आसो पपुलार या आफ्रो ची अमं थाहा नगे ताक तिप्रा से एकर्ड माने 2000 नैनि 2000 अमो 2300 माने 2400 माने 2024 तिप्रा से एकर्ड माने ताक 1 বছর कानाय मार्च मासे 2 तारिख हिकेन ताबकबो पाहार फाय साफायखा स्पेशली सीपीएम रक साफायखा महाराजानि जे तिप्रासा एकर्ड दालार बावता बाजी जनगण बिभ्रांत खायु हाय हनै साय तंफायखा आं अर जागा बारबार नु मासाव जे कुनु प्रोग्राम होना आं मासाव आगिनि बुरा बुरि रक कक सामानि तंगो जे हाकिम लरि फनु हुकुम लरिया हनै खरि खोनाबाय हा अमाहाय क हाकिम लरि फनु हुकुम लरिया हनै ताबो खरकसा अपराधी मादार खायखा बिनो मादार खायु पुलिस रोय तलांलाहा उदयपुर नि कोड बिचारहा बिचारं फ्रो ओ बिचारपति जे हाकिम हि होजनाय बो बनो मादार खायमेनि 10 বছর जेल मास होजनाय हि ऑर्डर रोय रहा बनि परे बते नि दिनो ट्रांसफर थांग पायहा उदयपुर करिखा गे जे बो ऑर्डर माने बनि मुताबिक ओ अपराधी जेल माहानाय दे माहाया माहानाय बो जेल माहानाय ताने के बो हाकिम कासे हुकुम रोय कलांजाक जजमेंट रोय कलांजाक जे अमो अपराधी बरो जेल माहानाय हनै ठीक बहाय नौनि आमतायो बुताबो सपोज लामा सेंक्शन हा एग्जीक्यूटिव इंजीनियर ऑर्डर रोय लाहा जे अमो टेंडर ओंसिनाय सामं चलेनाय हाय हनै ऑर्डर रोय हा और नि इंजीनियर ट्रांसफर थांग पायखे ओ लामा चले दें पायना लामा चलेनाय बो ट्रांसफर थांग पाय फने वाइसा ऑर्डर ओंवै सेंक्शन ओंवै अमो तांजासिनाय हके अमो हायनो केंद्र सरकार बाय चिनि बुबाग्रानि एग्रीमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया बाय ची एग्रीमेंट खायो बिनि नरेंद्र मोदी अमित शाह तंफानो बो व्यक्तिगत नरेंद्र मोदी अमित शाह बाय एग्रीमेंट खाया बरंखा प्रधानमंत्री देश नि होम मिनिस्टर बो बायसी बो एग्रीमेंट खालायो जे चिनि तिप्रासानो अमाहाय मारनाय डायरेक्ट फंडिंग मारनाय चिनि असेंबली सीट मा बारेरनाय निनि तामसने फान टेक्स गोबां मारनाय लैंड राइट्स नो मारनाय चिनि तामसने आमसायो कॉलेज स्कूल निनि मेडिकल कॉलेज अमाहाय मारनाय गोबां मा दाबि हायसि और जागा जे गसलाय माने सोशली इकोनॉमिकली पॉलिटिकली जोंनो डेवलपमेंट मा खायनाय जोंनि कल्चर जोंनो प्रोटेक्शन मा खायनाय अमाहायके एग्रीमेंट ओंखा इंगे ताबो ओइ एग्रीमेंट ओंजांनो बै साय तंफायो पाहार फायो बावता अमो मोनसे चलिया हनै साय दङो जों बरनो मा सोनाय दा जोंनि बुबाग्राले एग्रीमेंट फा खायखा तिप्रासानि हामख्रायनि बागै अमाहायके गसलायफो फायखा ताबो दय पेंडिंग या फांखा रे चाया फांखा हा निरोले तिप्रासानि बागै तमा एग्रीमेंट तै फेखा बरनो मा सोनाय हायसि मादे मा या निरो अमाहायके कक सामानि चाय निरो तमा एग्रीमेंट तै फेखा सोंबि आफ्रोके सामाया 120 फीट अमेंडमेंट बरं बुट गाना वसि साफायजाक जे निरो नो 120 फीट अमेंडमेंट खायनाय इस्तिहार वसि मैनिफेस्टो वसि सुइजाक दङो
direct funding ronai manifesto si sujak tongu bosi tabo implement khaya ma khaya hai hine oroni tamosne BJP netaro protest khai tong ge chung kendra sarkar je gosimani no boro ka sui tongu o jorao chung thanchake tichak khorang ma tisanai bubagra no loge marunai bubagra no loge rokha hinke chini busa chini busuk chini hani odikar जों गाहाम के मानाय चिनि च्राइरोनि भबिष्यत गाहाम मंगनाय चिनि गामियाम चायो साखाम व्यवस्था करिं माने बनो जों गाहाम के मानाय जों ताबो माहाय के कक साइ दं खाय के जोंनो बुहाव एडिसि तमा खाय हि मंगसा खायमे हि एडिसि नि रां साव फायमेनि मात्र 2 टाका सि 100 टाका वो राज्यनि रां जदि 100 टाका बाजेट साव फायके जोंनो 2 टाका सिरो और कर्मचारी नि वेतन निनि तामसने ऑफिस नि एक्सपेंडिचर पेंशन पाइस पे है डेवलपमेंट खाजने मुंगसारोया अमाहाय अवस्था के चले रय फाइजा उसि गाहाने बांसि चिन बोबाग्रा ताबो बुसाइ दङो जों जदि नायसिङै थानसाके तंमा हांके अमो चिनि ग्रेटर टिप्रालेन जोंमानाय चिनि टिप्रासा एकड बुसुं इंनाय हानबाङै आंनो रनो कय नि मुसुगो जतनो सानानि मुसुगो इसा मासा तामोसनाय बर' रग फायै अर बिब्रान्त खायफैफेनो बर'नि कगनो ताखनादि बर'क साफायनाय हायसि ननो नग रनाय ताबक नि चिन लगे फायके होनाय निनि ननो ताबक कायसे स्कीम रयनाय हि साफायनाय ओ सावै सि बुसुक दोलाय खाचों उनको स्कीम रहि बुसुक बसर सरकार CPM थों कांग्रेस थों BJP थों फायखा जों बो बायथिनो हंके सि हाया जा खाय दं जों अर दुइटा पॉलिटिकल पार्टी सि जोंनो नायनाय दल जोंनो नाया दल जे पार्टी दि गे जोंनो नायनाय दल चिनि मखां कसलनो जोंनो नायनाय दल अमंखा चिनि बुबाग्रानि पार्टी तिप्रा मथा बादा किंके जोंनो नाया दल हायसि जे सफा सादि अर फाय काहाम जे सफा कक सादि उदयपुर थां हांके बो बुइनिसे अंक्लाव मा चोंनाय और सिनि बसकांसि सावै दापदोवै आं हाय खेने छापायनाय आरो कि बुइनुसि मा सांख अथच और जागा हांके फाय छापाय आं मा हाय खेने आं सिमि सिंनाय अथच मोंसा करै हायसि जोंनो खाबले गोबां मा सरकार मा हायके नगै थांखा हानिबाङै जों मावा सोनाय ताबो जे बसकांगो चिनि बुबाग्रानो जों लगे रया हंके चिनि तिप्रासा मुक्ति मावानि लगे माने मंसा करै हायसि बुबाग्राले थुया चाया के जे प्रोप्रो चिनि तिप्रासानो बाहाय के मुक्ति खायमानाय बो सिमिसि वानसो दं ना बनि रां पैसा अभाब दं ना मेहेल नि कोनो समस्या दं तानि बाङै जों बायबाक्सा हरनो हर होया सालनो साल होया वातैनो वातै होया सातुनो सातु होया के बतानि पहाड़ पारा गुरिवै तानि तिप्रासानि बाङै कक साइड दंनि ना सुदु चुनो फियगनि बागै सुदु चुनो भबिष्यत गाहाम चिनानानि बागै सुदु चुनो चिनि चिराइरंनि भबिष्यत चिनावानि बागै ना जों ताबो स्कुल गाहामा परि चिनि एडिसिओ टिचारनि अवस्था जों आगे हिंके खोनावो एडिसि चालंनाय रनो चिनि स्कुल गाहा चलै दं हि छामानि जों गाहा हि छामाया बार स्टेट नो बुसुं साजा इवेन आं दिल्लीआव बो सेंट्रल मिनिस्टर बो चिठी सुजाक जे चिनि स्कुल हाया अवस्था गोबां मा बबु रिप्लाई रखा हायसि अमनो इनिशिएट ना दे स्टेट गवर्नमेंट नो किन्तु इनिशिएट खाया बनि बाङै वासया 1600 निसाय लाइजा स्कुल नो फोरोंवानि बाङै नायनायनि बागै मेंटेनेंस नि बागै जों रां अनेक कम मावो हायसि आर पाहार जों फायखांगे दै हि सानजाबो दैनि प्रब्लेम और जागा जों लाकिलि माने पाथरक मा जायखे दै गायखाबले आफ्रो जों मा सामानि आरे कास कायदे आइजोलस खाय दं थुंजा कायदे बैनि और चिन डॉक्टर चिन फायखे दिदाब्ले चिन फायखे यां उत्तर बर्मरा हांके पाथर गोनां फुमाया हि ट्राइस खाय नागिरै हायसि जों र काय लेखाबले हेर ताक दै चलै दंबले गे चेष्टा सिखाया हायसि दालासि हायनो यां दिगिंके थुं पाथर यां गे दै माथया दैनि लेरे हाया हायनि साव जों चेष्टा तो खायमामले गे चेष्टा खायो हिताबो उनखा
गे जों तामो सिनाय सिनि बरकनि बाङै वानसुनाय सिनि बरकनि बाङै खायनाय हाय हनै सामों तानाय के तिप्रा मथा सिमिन हायची और जागा नंजेस पाते बिनि पाती रो आइं सागा तोनाय रो बाय माखाया हि हजाके सिन मारदो माखाया हजाके आफरो माखाया ताबो कृष्णनगरनि माखाया हके कृष्णनगरनि सि सानाय हायची उत्तर बरमुरा उत्तमा खायनि नां या कृष्णनगरनि सिनि सि सानाय नों माखाया हके खालिया सिनि बुबागरा कुनु दिनो सिनि तिप्रासानि बाङै सामों ताङनि वो जों सोंनिसा नांया तिप्रासानि बाङै अमाहाय खायमा के चाव हिंसा जों सारि नांया हायची साहांके उल्टा सिंहजाव नों ताने आनो साफायबो तिप्रासानि बाङै जे खायनि मुसुमानि खिस खायदि अमाहायची जे बरले थाङै सिंहांके अमा हाके माखाया हिंसा हजाव हानि बाङै जों बुचिथाय ताबो जों काहाके सामों खायलायनाय तेबो स्ट्रं खायलायनाय सिनि पार्टीनो जों तेबो क्राक खायखांके चिनि दाबि जों मानाय जेकुनु मानै जेकुनु अमनो समय नांगौ हायची ताबो माइबर हांके सारो 4 मास ताबो हो हक दङो हो हगै हक हरनाय रोगनाय फसल गायनाय बनि परे माते जों बोसोर समय नांनाय बाय मे मासे जरा सकनाय जुन जरा सकनाय जों फसल माते कायसे चाकुमरा काय हांके बोसोर समय ना किन्तु अमो जों वासनाय दे चिनि प्रॉब्लम ले 75 बोसोर काजाक हठात के बाहायखें सिनाय बा चिनि बु सलुशन उनानि लामा जों मानाय सिनाय जरानो जों बुबाग्रानो लगे रय तंखांके चिनि प्रॉब्लम ताबो उंतंमानि चिनि बुसारक जाते प्रॉब्लम उन्यानातै ओ टाइम नो जों मानाय सिनाय दिनै 4 बोसोर बासि उसोंनि एदिसो मालिया बरनंबो हायखें हा बरबो नोंसा खायमेया हाय हनै फायसा फायजानाय हायची जों गोरैनि बांसि काका किकि इंमा दं हायची आं पहिलावनो साहा 2 टाका 100 टाकाव 2 टाका 2% सि रां रोजागो बे जों बाकी डेभलपमेन्ट थाइमानाय बरक बांमानि बानो 35% रां बानो 2% बे जों बाकी डेभलपमेन्ट थाइमानाय जों बार स्टेटनि मिनिस्टारनो मोसायनो सिनि प्रॉब्लम नो कि खोनाया बरक खोनानि नाया इभेन जों बाय मालानि सान बरक ताक काटिउ हायची गोबां मा मिनिस्टार बाय आं माला नाय हिके जियाफो हायाफो आनि प्रग्राम तंफो अमाहाय मांसि सिनि समय सानो तानि बरक खोना नायबा जों सिमा बुसिनाय हायची आं बुसि पैहा सिनि समय सानो बरक खोनानि मुसुक जाया हायची ताबुनिरो पारानि बररा आनो समस्या साके आं खोनावो आं खायमे फनो दमा खायने हाके फनो लेटार सुने वीडियो नो फनो लेटार सुने एसडीएम नो फनो लेटार सुने डीएम नो फनो सानाय डीडब्ल्यूएस नि दै हायाखि डीडब्ल्यूएस नो लेटार सुने कक सानाय एटलिस्ट आं हाके खोनावै चिठी सुयो कक सालायो किन्तु बर हिके आनि गामि आमसायो दै गरै हंबो खोनाया लामा गरै हंबो खोनाया आनि पारावो स्कुल हाया हंबो खोनाया जे अमनि यग नानि बागै जों बुबाग्रा न जों लगे मारनाय चिनि बुबाग्रा चिनि तिप्रासानि फिउचार न सोनानानि बागै सि फायो ताबक चिनि बाइक रैली जों शक्ति परीक्षा मा फुनुनाय 25 तारिखो चिनि वाइटे बाइक कबकजाक बाइक रैली वो जों मानो खानाय और जागा फुनुंगनानि नांनाय जे जों चिनि बुबाग्रानि नेतृत्वे चिनि डिमान्ड चिनि दाबि दावा चिनि ग्रेटर तिप्रालेन न जों ताबक बो याकाया ओ जिनिसता जों मा फुनुनाय गोबां मा नेतारो बिरोधिरो फायसा फाय ग्रेटर तिप्रालेन मारास याकाय पेहे तिप्रा मथा याकाय पेहे हि ग्रेटर तिप्रालेन कुनु दिनो याकाया दिनै जदि बीजेपी नेता आनि उक्लावो तंगो प्रेस मीडिया साखा हिंके जे तिप्रा मथा ग्रेटर तिप्रालेन याका हिंके आं लग लगे साना एक्सक्यूज मी जों ग्रेटर तिप्रालेन कुनु दिनो याकाया हि सानाय लग लगेनो आगे जों नेता नोहा अमाहायके बन बिस्कां साजाक तहा बसुं बाय सरकार फायहा बर तिप्रालेन याका हि हजाफुरो सिरिं तंग जों सिरिं तंग या हायची आर महाराजबो जे बनि मेमोरेन्डम रोमानि जागा ताबकफोरनो डिमान्ड याकाया आर्टिकल 1 and 2 बनो डिमान्ड खाय दं आर्टिकल 1 आर्टिकल 2 and 3 तांबा बहिके सेपारेट स्टेट जोंनि तिप्रासानि सिमि के राज्य खागनानि संविधाननि प्रोविजन संविधाननि आर्टिकल गे सेबा साबा बो मुनिसो साबा जे पाहारो फाइके तिप्रालेन याका ग्रेटर तिप्रालेन याका हि जों कुनु दिनो ग्रेटर तिप्रालेन याखाया जों ग्रेटर तिप्रालेन सालसा मावानि सिनांनाय जों माया हिंके बैनो मा सानाय और स्कुल खायने हिंके लैंड क्लियरेंस नांगौ
ता स्पोर्ट स्कूल चिनी के लाम साइव और तांगमानी सी लैंड क्लियरेंस बरनी थाने नांगो ता ऑडिटोरियम खाने के बरनी थाने लैंड क्लियरेंस नांगो निनी मार्ट थाने के लैंड क्लियरेंस नांगो जों बुइनो साया योगने जात आं अरो अमा हाय खाइने के खाइमाने जात बो अंखा ग्रेटर टिप्रा लैंड सेपारेट स्टेट अमो जों नांगो जे जों माया सा बनो जों दाबि मा खानाय तेलंगाना राव 50 बছর लाइजात बरनि सेपारेट स्टेट नि बागै नायनाय दि बनि परेछि बरक मावो मेघालय आसाम बाय कागनायनि बागै बरक बोसो गोदो जबा मा खायखा अनि तो मिजोराम थांजा गोबां मा दङ मिजोराम एक समय आसामनिसि आसामनि राज्य बरक बोसो गोदो जबा मा खायखा प्राय 40 বছর बरक जबा खायसि मिजोराम राज्य माव मेघालय प्राय 40 বছর मुभमेंट खायसि आसाम बाय कागै मेघालय इङो जों बोसो बसं खाबा जों बोसो बसं खा 2019 नि सिमि सिचें जों नेता 25 खसि जों माना सिनै ता टेक्सा ताबो एकॉर्ड टेकॉर्ड उन पाइ हा जों टेक्सा हा बारे हा के जों टेक्सा मुभमेंट करा खायमाने ता हानि बाङै जों माना सिलायनाय आं ते कक गोबां सालिया जतनो कुदुंमा आसो लायजा चिनि बुबाग्रानो जों लगे मारनाय चिनि बुबाग्रानि नाहर मोन चिनि बुबाग्रानि दागे मोननो जों कामि कामि ओतैबो काहा के बुजगै मा सालायनाय अमो चिनि दायित्व चिनि भविष्यनो सोनानानि बागै कामि आमसानि बररनो सालायबानि चिनि दायित्व